Say hi. Hi. Bयनिबो क्रास ससियेल मिडियायाव आंनो बोलो गैथारा दे बोलो गाबोन जायगाया आङो दे जानो जासिगोन Hi guys, नै जों on the way ओमफ्राय मोनथारसिगोन एक्चुअली जोंनिया दा रङियाव लासै मात्र 5 किल'मिटार दंबावो क'क्राझारखौ बारबाय जों क'क्राझार जानानै फैदोंमोन नेशनेल हाइवेजों स' जोङो 5 किल'मिटारनि उनाव मोनसिगोन आरोना दा लोगो सानैया मोनफैथ'वाखै फैगासिनो बिसोरबो स' मोनहैनायाव लासै आपडेट होगासिनो लोगोफोर मोनहैखांनानै दे नायलांबाय थादो So guys, मोनफैबाय नै जोङो मिलन हटेलसिम रङियानि ओमफ्राय नायनि सोर फैदों भितरावसो दङ ना बाहेरावसो दंजोबोब्रा मानसिफोरालाय सिनायनो हाला माथो रावखौबो So guys, नै जोङो फैनो जास्ट मोनफैनानै नैबे एन्टारटेनमेन्ट ब्लगखौ लोगो मोनबाय ओमफ्राय जेनेबा आंनियाथ' चेनेला फिसा दा बिथांनि साबस्क्राइबारफोरखौ एसे बिथाङा बुंनानै होयो मा नाम ब्र'नि चेनेलनि नामा आंनिया फाग्ला दामेट काट्रा नाम नै एन्टारटेनमेन्ट फेमिलि फाग्ला ना मा होनो फाग्ला दामेट नै एन्टारटेनमेन्ट फेमिलि अननानै ब्र'नि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हरदो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा सार्च खालामनानै फाग्ला दामेटनो जाहाथे ब्र'आबो थाबैनो गोजौ फारसे जौगालाङो नांगौ जोंनि बर' बिराद इउटुबारफोर नांगौ आंथ' बिराद जाजानोसो लुगैयो कन्टेन्ट मोजां लाबोनानै आरो ओंखायनो फाग्ला दामेटखौ एन्टारटेनमेन्ट होनबा लागायना हो कमेन्ट खालाम एन्टारटेनमेन्टनिफ्राय आरो गोसो गोथार बेखिनियानो आरो एन्टारटेनमेन्ट जोबोद गोजोननाय थाबाय जागोन स' गाइस जोङो हटेल सिङाव हाबहैगासिनो दं दा खिन्थु हाबहैनोसै माथो जानो जाबायमोन नामा दा Bro, Rude ya? Oh, sibuk dong sama saya ada. Gunung bukit jaga kami kan itu. Ada yang saya meher wari dan bawa kang saya arun aja boring dah kau lain sama. Thank you so much meher wari, onani director. Ada lagi saya dengan Kensri, ada lagi saya kebangan asyik bigas dong ada dewa ini sekarang kini sim mana ke jirai mana ke aku ni mah abis ada ya jirai tu ni tiba habokan hanya lain ada tak mana duku penting nama Jai Bodo hari ni Jai Bodo hari ni Jai Bodo hari ni बिदा फंबाय सेबारि मिलि जों सानैखौ दा स' फाइनालि दिनै आङो मेरादाखौ लोगो मोनबाय स' दिनै दा फंनैसो बुंनोसै मा बुङो बिथाङा आं एसे नायबाय थाखाय आङो बुंनांगौआ बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जे नोंबो भिडिअ फैनानै जोंखौ सापर्ट होदों खालामदों जेसेबां फैदों बयखौबो आं खुलुमहरो आंहा माने बुंनांगौ आंहा जेबो राव गैला आं बिराद खुसि आरो आंनि लोगोफोरा जेनेबा दिनै मोजां मोनसिगोन आरो माने खेबसे लोगो हमथानो थिनदोंमोन अके सानैखौबो स' दे होमबा केनस्रियाबो जास्ट एराइभ बयखौबो बरायगोन बरायखौनो गासैबो हाबो नङा फारि बरायगोन आरो मा दा एन्टारटेनमेन्ट वाल बयबो सिनायखायो आखाइ खमना
स' गिबियावनो खौबो बेयावहाय नुजाथिफैनो हानाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय ओमफ्राय बिराद गोजोनदों आरोना मोननानै आरो लोगोसे जोंहा दायो टिकेट इन्ट्रडक्सन खालामलायगोन गावजों गावना सोरबा सिनायबो जानो हागौ सिनायाबो जानो हागौ बेखायनो बेटार जोङो माइकखौ लानानै दा जोङो इन्ट्रडक्सन जिहेतु मोनसे माबा लादों स' बेखौहाय जोङो जागायजेननोसै आं नोंथांमोनखौ खावलायो जे गावनि मुंजों लोगोसे गावनि चेनेलनि मुं आरो लोगोसे गावनि जायगा बबेनिफ्राय फैदों आरो नोंथाङा इउटुबावहाय ब्लगिं खालामो ना रस्टार ना माने बायदि बायदि कन्टेन्ट जा कन्टेन्टजों भिडिअ बानायो बेखौ खोन्थाना लानो थाखाय आङो खावलायनाय जाबाय नोंथांमोननिसिम ब्लगिं खालामो आरोना गासिबो थेंक इउ स' माच खुलुमबाय गासैबो आंनि मुङा दैथुन रामसियारि आरो आंनि चेनेलनि नामा फाग्ला दामेन दा आंनिया 3.5 सो जादों आरो एसे नोंथांमोना हेल्प खालामबानो जाबाय फाग्ला दामेन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर अके थेंक इउ साबस्क्राइब खालामना हो जेसेबांखिनि बेवहाय इन्ट्रडिउस जागासिनो दं खुलुमबाय आंनि मुङा पुर्न आं बाक्सानिफ्राय फैदों आंनि चेनेलनि नामा जाबाय BM ब्लग नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालामना जाबाय आरोना फाग्ला दामेट चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय शेयारबो खालामना हो आंनो बोलो गैथारा ओंखाम मोनजायाखै आङो दे गासिबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय शेयार खालामनानै हो थेंक इउ फाग्ला दामेट चेनेल फाग्ला दामेट चेनेलखौ मेट फाग्ला दामेट थेंक इउ स्पन्सारशिपनि थ्रुयै मोनो बुजिदोंना आरो स्पन्सारशिपखौ माबायदि मोनो होननानै साननो हागौ नोंथांमोना जेब्लानोखि जोङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामो बेवहाय नोंथांमोना डिसक्रिपसनावहाय गावनि जिहेतु मेल बा जिमेल बेफोरखौ होना दोननांगौ आरोना हेल' गाइस नै जोंनि खाथियाव दा दङ प्राजल नार्जारि बिथांमोन खुलुमबाय बिथांखौ जोङो गोदो 2017-18 आव लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय दा 2022 जाबोबाय ओमफ्राय दा फंबाया आंसो एसे फंबाय ना आदासो जागोन आङो बैसो नोंथाङा एसे देरसिन आंनि बिसालथे आंनि बिसालथे बिथांनि चेनेला जोबोद गोबाव जाबाय नाथाय दिनैसिमबो मोजां ग्र' खालामनो हायाखै दा बेनिखायनो जाय बिथांना बिथांनिफ्राय आंनिफ्राय फैदों बिथांनि चेनेलाव बा सोरबाफोर आंखौ सिनायोबा बा बिथांखौबो सिनायोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानोना बर'जों बर'सो नङा होमबा जुदि बर'जों बर' साबस्क्राइब खालामाबा सोरखौ साबस्क्राइब खालामनो बर'आनो बर'खौ जौगानांगोन जुदि बिथांमोना बर' जानानै गुबुन हारिखौ साबस्क्राइब खालामबा बर'आ बोरै जौगानो ओंखायनो माने बेनि थाखायनो जेनेबा जों नैबेहाय मिटआप लानायबो मोनसे प्रग्राम खालामनाय जादों दिनै जोंनि बे रङियाव फैनायावनो माने बयबो जौगानांगौ जौगानायानो बयनिसायबो देरसिन आरो बर'जों बर' जौगानायाव रावबो मेगन सानांगौ बाथ्रा गैया दा बेनिखायनो जाय बिथांमोना मोजां मोनदों बानायनानै गोजोनो बा माने गोजोनाबाबो साबस्क्राइब खालामथारबानो जाबाय आरो नायबाय थाबानो जाबाय नटिफिकेसन बेलखौ सेरना लाबानो जाबाय आरो लोगोसे हायोबा लाइक खालामबानो जाबाय दे स' गाइस जोङो नै दासो जाखांबाय सानजौफुनि खाजाखौ जों नै बेहायनो जानायसै मिलन हटेलावनो स' ओजोंहाय गोजौआव एसे प्रग्राम सोलिगासिनो दा आरो दंबावो नाथाय आंनियासो एसे प्रब्लेम जानोसै आंहा मोनसे गुबुन खामानि दंबावो बेखायनो आं माने बाहाय थाब थांनो नागिरदों आरो माने जोबजासिम थानो हानाय नंला स' बेखायनो आङो बेहाय एसे खोन्थिनोसै मा दङ मिलन हटेल सिङाव माने जों जानाया माबायदि जाखो आरो भितराव माबायदि प्रग्राम सोलिदों बेखौबो खोन्थिबावनोसै ओमफ्राय आङो बेखिनियावनो माने भिडिअखौ फोजोबथ'गोन स' लोगोफोर नैबेनो जानाय जायगाया
जोबोर समायना एन्ड आं नै बिथांमोनखौ माने बिदाय लानो होननानै फैबाय आंनि रान्दुनि गलबमान बिदाय लं आरो नाखि नोंहा नै बेनोमोन आरो बायदिसिना बेदर जानाय पनिर बिदि जोबोर मोजाङै सानजौफुनि खाजाखौ जाबाय आरो खेबसे आरो दा दं नैबेयाव गोजौ प्रग्राम सोलिबाय थादों लाजागोन दा ओंखारबोबा एसे बाहेरायाव फैयोबा दा जोंनि डिस्टार्ब So here is the program hall. Comments